गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। एक्स एनडिएफबि मृदुल गयारिया बिरबल बसुमतारीनि बिसि हायना बसुमतारीखौ खावनानै लानानै खारदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि बागमारा गामिनि बिरबल बसुमतारीनि बिसि हायना बसुमतारीखौ एक्स एनडिएफबि मृदुल गयारिया बरपेटा रडआव गारि बायनो थांनायाव 14 एप्रिल खालि खावनानै लांदों होनना फिसाइ बिरबल बसुमतारीया फोरमायदों। मख'नो गोनांदि बिरबल बसुमतारीया गावनि बिसि हायना बसुमतारीखौ नेपालाव दङ होनना खोनानानै नेपालावबो नागिरहैदों आरो नेपाल मिडियायावबो रिपर्ट होदों। लोगोसे पुलिस थानायावबो रिपर्ट होखांबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बिरबल बसुमतारीया मिथिहोदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायदों। हायना बसुमतारीनि फिसाइ बिरबल बसुमतारीया जानबुं अनजिमा 9037192891 गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय नाखौ बायनायनिफ्राय सांग्रां जानाया बयबो गोनांथि दंसै। आसामनि ना बिफाननि मन्त्रि परिमल शुक्ला बायदाया गुबुननिफ्राय आसामाव लाबोनाय नायाव फर्मालिन बिस मोननायनि उनाव गंब्रै फसंथानफोरखौ नायबिजिरनो बिथोन होबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। नायबिजिरनो बिथोन होजानाय फसंथानफोरा जाबाय जुल'जि डिपार्टमेन्ट, गुवाहाटी इउनिभार्सिटि, सेन्ट्रेल इनलेन्ड फिसारिज रिसार्च इनस्टिट्युट, ICAR, NER, गुवाहाटी कलेज अफ फिसारिज राहा आरो कलेज अफ भेटेनारि साइन्स, आसाम एग्रिकालचारेल इउनिभार्सिटि, गुवाहाटी। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फसंथानफोरा गुबुन गुबुन नाफोरनि सायाव नायबिजिरगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव ना बिफानाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय नाफोरनि सायाव नायबिजिरनो राहाफोर गैयामोन होननानै फोरमायदोंमोन। बेनि जाहोनावनो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय नानि सायाव नायबिजिरनाय जायाखैमोन होननानै ना बिफाननिफ्राय फोरमायनानै होदोंमोन। नगाव फरायसालिमानि जुल'जि बिफान गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय नानि सायाव नायबिजिरनानै फर्मलिन बिसखौ मोनदोंमोन। नगाव फरायसालिनि फरायसाफोरनि फोरमायनाय बादिब्ला जिल्लानि गुबुन गुबुन बाजारनि नाखौ लानानै नायबिजिरनानै नायनायाव फर्मालिन बिसखौ मोनदोंमोन। गसाइगाव पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव IEDजों लोगोसे सानै KL हमदों। गसाइगाव महकुमा पुलिस बिफाननि संदाननायाव सानै KLखौ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय KLनि सानै सोद्रोमाफोरखौ बिपुल राय आरो उत्तम राय होननानै मिथिनो मोननाय जादों। उत्तम रायनि न'खरनिफ्राय IED बोखांनो मोननायजों लोगोसे 23,000 रांबो पुलिसा बोखांनो हायो। जाथायनि सायाव पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला दोन दाबिनाय बायदि समाजनि बेरेखा लामायाव लोब्बा दङ होनना फोरमायो आरो हमजानाय सानै KLखौ क'क्राझाराव दैथायहरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।